kau bunuh kesalahan. Setelah berai potong labai dong. Guys, khunni जाबाय बिराद जाबाय. Ada sekelahफोर नायजायो सेkelahफोर मार बहुत मोजां फैदो. Hello लोगोफोर गासिखौबो आंनि ब्लगाव बरायहरनाय थाबाय. दिनै जों थांनो नागिरदों मानासाव सेंग्राफोरनि क्लाबा थांनो नागिरदों माबा मिटिं जायो ना मा होनो नै माबाया ओइ सेब खावसे दंबावो उनाव खावसे दंबावो ओइ खावसे थांग्रोबाय दसे बेरायना फैनि नोंथाङा मा नायलांबाय था जोंनिया सासेया फाग्ला जाबाय इनि हिनजावनि फाग्ला इयो इनि माबा जाबाय दङ थाबायथिंलाबाय दं इनि थांबाय दङ टमटमजोंसो थांदो जोङो नै थांबाय दं गासिबो भिखारि गोजा गारि गैया लोगोफोर जेब्लासिम नाबिनिफ्राय ना दाउनिफ्राय जासिगोनांगौ फाइनालि मोनफैबाय मानासाव थाबायबाय जोङो खावसेया खावसेया थांबाय गारिजों थांदो आगोलाव जायगाया बेयावनो दाख्लै मानास फेस्टिभेल जानायावनो जादों स्टेजआ इनियाव दङ स्टेजआ इयाव हजों ओंखाम जाग्रा ओंखाम जाग्रा हल इयो गेटआ इनो हाबथ'वाखै माबा जाबाय दं माबा रायलायबाय दं गेटआव दंफैयो गेटआ इनो मार मानसि फैदो बेलेग बेलेग जायगानि मानसिफोर फैसोलाबायदो थ' ओरै हाबसै फैदो खेबसे हाबना नायनो नागिरदों इखिजा नै मानसिफोर फैसोगारदो बहुदनो बेयाव सिख्लाफोरा फट' लाबाय दङ बन्दुमाखाया नै जोंनिया बाबाय दामाने बन्दुमाखा हाय होनदोब्रा एसे हायबोनथारा रावबो आं लानो गिदिर लुबैदोंमोन आं खनसे इस एलियन जन इखिजा एसे बेरायफैदों उनखिजा मा दङ मा गैया बेयाव गेदेर गेदेरफोरनि जानाय लोंनाय जाबाय दं इयाव जानाय लोंनाय जायगा नों माबाफोर होननो लुबैदों नामा आंनि चेनेलाव एखौनो लुबैयाखै माबा जादोंनो मा जादों मिथिया इयाव माबा जाबाय दंनो डेलिगेट मिटिं जाबाय दं डेलिगेट मिटिं बेयाव गेदेर गेदेरफोरनि ओंखाम जानाय लोंनाय फुड VIP फोरनि जेरै दंफांनि मोजां मोजां जिनिस बानायना दोनदों नै मार दाम जाखागोन नै बरिया बरियाखा नै बथल खाबा मोजांथार माबा औवानि मा हिटबावसो औवाजों बानायनाय आरो दंफांजों बानायनाय नांगौबा लांफैनो हागोन स्टुडेन्टफोरबो फैलाबायदो नै इखिजानि BHC कलेजनि स्टुडेन्ट बिसोरो गासिमोन मोजाङै नायना ला स्टेजआव माबा मिटिं जाबाय दङ बेनि थाखाय जोङो बाबाय बरिं मोनबाय लामाखैजा थांनानै एसे माबा माबि जाहैनि मेथाइफोर जाहैना लानि र' उदैखौबो एसे बोरैबा मोनबाय दङ 12 फाजा जादों बार' फाजा जाग्रा माखाया ओंखाम जाग्राफोरा ओइ नै लाइन लाइनथार ओंखाम जाग्रा गोजा बिसोरो ओंखाम जाग्रा हला नैयो मिथिङाव फिर जा दा जा ओंखाम जाग्रा फिरखौ नायनो हागोन हाबनो जायो गोजा इफोरो जोंबो हाबनो मोनाखै एक्सुवेलि ओरैबायदि फिर ओंखाम जाग्राया होननो नाङा पुरा मानसि हाबनो होआखै ओंखाम जाग्रा माखाया नै अ माय गड सासेया नै ओंखाम जाग्रा माखाया इसाव नाहर माबायदि मानसि दङ इयाव ओंखाम जाग्राया इ आरो हाबनो मोनि जोंनिया
जोंबो हाबबाय ओंखाम जानो ओंखाम उखैनायाव लाखिनायो मार मानसि ओंखाम जानो नै फुरा कमेडिबो जादों ना एसे ओंखाम जानो थाखाय नै मानसिफ्रा जोंबो हाबलायबाय ओरैबायदि मानसि नै नोंसोरनि खिथाथारनोसै आङो मानसिफोरखौ माबायदि ओरैबायदि मानसि ओंखाम जाग्राया मिथिङाव मानसिया गैला खोमा फुरा लायनानै गोलावथार एखौ बुंनो गोसो जाला आङो ओरैबायदि मानसि फैयो मा बुंबावनो मानसिजों मानसि नांथाबजोबनाय थोरसिखौ नागिरना मोनाखै जोंथ' थोरसिया बबावबा ओरैबायदि मानसि ओंखाम जाग्रायाव आवगायदो लाइना लाइन में मालाय जाग्रा जाबाय दं ओइ निखिया मालाय जाग्राफोरा जाबाय दं इनि जाग्राफोरा जाबाय दं जों आरो लाइनाव दं दासो फुरा प्लेट लानानै नि अमानि लाइन इयो अमानि लाइन अमानि लाइन ओजो दाउनि बे अमा जाग्रा गोजा बेखायनो बांद्राय फैयो नैनो बांसिन जायो अमाखौ नुवाखै अमा जाग्रा नुखाथारो फाइनालि 2 बोसोरसोनि उनावनो ओंखाम मोनबाय मार गोबाव नेयै दासो मोनदों ओंखामखौ बालायलांबाय नै ओंखामा नायनो हागोन दालि ओंख्रि दं खोनानो मोन्दों जोसा ना मानिनो ओंखामा अमा दं नै माबा माबि दङ लाब्रा लुब्रा जाग्रा लानि नोंसोरनिया खेबनै जाबाय खेबनै जाबाय नोंसोरो मार जाबाय ना जालाय अमा जालाय माने गोसो बायदिसो आरो जानाया मा जानो बिराद जाबाय दिनै डाबल अमा लायनानै जाबाय नै स्लिम अमा ना सब जाजोब्बाय मोनजों जाखानांगौ निमान नाम्बार 1 नो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो चेनेल गोदान नायफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरामसे बरिया आंनिखौ बान्ना खादोब्रा नै बिथांनिखौ जायजेननायदो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम बयबो सापर्ट होनांगौ बर' सापर्ट होनांगौथ' आरो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम होमबा जों मोजां लाबोनो हागोन भिडिअ दे जाग्रो जों जाखांबाय दा नांखागोन बोरैबा होनो जाखांबाय लोंखांबाय न'आव थांनाय लाहार फाहार बानायदों न'आव थांनांसिगोन ना मोनजाखांबाय नालाय ब्लग लांसै आरो गैला जोब्बायानो मानसिफ्राबो सेंखाबाय जाग्राया दङमोन लकेल दाउबो दं नाबो दं अमाबो दं भेजबो दं जाय माखौ जायो आरो गावबा गाव बेसे जायो माने लाइबानो मोनबाय थायो ओंखाम जाखांनायनि गय जास्रानो फैदों मोनजाखांनायखाय मिनिलाबायबाय दं मानसिफ्रा नै डाबल मोनजानायाव मानो मिनिया थांसिन जाहैबाय बिथाङा गोबावसो दिनैसो लोगो मोन्दोंमोन बिसोर थांजोबसिगोन बिसोर बेलेग गामिनि आंनि लोगोमोन बिसोरो स' बाय बाय दे थांदो बाय बाय हेल' गावसिजोबना हो भिडिअ'आ थांदो राहुल बिसोर थांसिगोन जोंनिया लोगोफ्रा फैथ'वाखै थांदो होमबा बे जाहैबाय हावलिनि गोजावना थानाय सेंग्रा This is my best friend and this सानैबो जोंनि क्लासनि लोगोमोन मार गोबाव दिनसो लोगो मोन्दों Assalamualaikum भाईजान नुबाय थायो बिरि खान्दा सोबग्रा बायदिसो नुखायो मानसिखौ नायलायनो एकदमबारे आं मोनसे बाथ्रा खोन्थानो बावदों सिरियाव मानो जदों मिथिगौ
माने ओरै सिदा इसोरो नै इसोर नाहरबाय दं इसोरखो नाहरबाय दं नोंथाङा खोन्थानानै थाखाय थेंकिउ जों बुहुद सेस्था खालामदों खोन्थाना लानो हाया नुदों नाय इसोर मानि थाखाय जदों आं ओइ बाइकखौ माबा लामायाव दंमोन जेराव बिबार थायो सिखिरिया थाखायो खेबसे होनबावलाय मा होनदोंमोन बिबार थाबा सिखिरिया फैखायोलै नंगौथ' आरो नोंनियालाय कारेक्ट बाथ्राखौनो जों बुंबाय बुंना लानो हायाखैमोन नों बुंनायनि थाखाय थेंकिउ सोरबाफोर भिडिअखौ नायदोंबा इसोरनि गेजेराव नायना लाखानै नोंसोरखौ नायग्रायानो इसोरो आंनाव मेसेज बानायहर आं इसोरनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन नोंसोरनि टेनसन लाना नाहरबाय दंखायो इसोरखौबो नाहरनायालाय हाइबोनथारा आंनि माबायाव गोदान इउटुब चेनेलाव आखाइफोराबो ओरै थांनांगौब्रा ओरै थांनांगौ आदाया सिख्लाफोर नायजायो सिख्लाफोर मार बुहुद मोजां फैदो आदाया फसायोबा आं माबा मोनसे बानायना होगोन ओइनो बासिना ला सोरखौ नांगौ खेबसे नाइस जानो फैबावबाय थांनो लागानि फंबाय जांजो दं थब्ला फंबाय जांजो थांनो लागानि खेबसे ओरैनो नायना थांबावनोसै जोबनायनि मानसिफोरा गैला जाखांनायखाय गासिबो गैला गोमाजोब्बाय गासिबो थांजोब्बाय जोंल'सैबो होनजाफ्रामो दङ खावसे दङ उनखैजा बर'नि ट्रेडिसनेल मोसानाय जाबाय दं बेयाव बर'नि मोसानाय जादोंमोन दोंसे नायनानै थांसै जोङो आथुर जाबायना बेखौ नायनो होननानै फैब्रबनाय जादोंमोन जोङो इयाव स्टेज प्रग्रामाव दायो थांसै जोङो दा जों न'आव थांसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों खोन्थाहरदो माबायदि माखौ मोजां मोनदों माखौ गाज्रि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अननानै साबस्क्राइब बानाय लाइक बानाय हायोबा शेयार बानायना हो मानसिफोरनो स' बाय बेखिनियावनो जों दा न'आव थांसिगोन ओंखाम जाखांबाय उदै बुंबाय गय जादों आङो लाइक स्कर जादों कमेन्ट शेयार गासिबो